मुसे खाथिराम बर' आरो दा आलासि महरै जिरायगासिनो दङ बिथाङा बे ओनसोलनिनो सासे एमसिएलए कख्लाबारि समस्तिनि मानगेदेर अनिल बसुमतारी आरो सालबारि जिल्ला इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि बिनोद मुसाहारि बिथां लोगोसे गुबुन गुबुन इउपिपिएलनिनो ब्लक एबा प्राइमारि कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोन आरो समाज सिबियारि हिसाबै दिनै जोंखौ थुलुंगा होनो नुजाफैनाय मानगेदेर जलेश्वर बसुमतारी, हरेश्वर नार्जारी, सनाराम बसुमतारी आरो खगेन ब्रह्म आरो दिनैनि बे गेवलां मेलाव दासिमाव गाव गावनि गोनां समखौ बाहायनानै नोंथांमोना बाहाय बाहागो लाफैदों। गुबुन गुबुन गामिनि रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावफोर मेला बे आरायथा समनिफ्राय जागायनानै दासिम जों सानै बिबुंथिगिरिनि बिबुंथि खोनानो मोनबाय आरो बिथां बिबुंथिगिरिमोनहा नोंथांमोननि बे ओनसोलनि खाथि खालानिनो सासे बागानपारानि सासेया मुसलपुरनिफ्राय फैदों, नाथाय नोंथांमोननि जिल्लानि मानसिफोर आरो बे खाथि खालानिनो मानसिफोर दा बिथांमोना नोंथांमोननि जेंनाफोरखौ सिंसा मिथिगौ जिहेतु नोंथांमोनजोंनो थाफानानै दङ आरो नोंथांमोना मा सानो मा लुबैयो बेनि सोमोन्दैबो बिथांमोना मोजाङैनो मिथिगौ। बेनिखायनो गाव गावनि बिबुंथियाव गोबां बाथ्राखौ बिथांमोना दिनै फोरमायलांबाय, बुंलांबाय। आं सानो बेफोर आयदानि सायाव आंहा आरोबाव बुंफिननांगौनि फिन गोदान बुंफिननांगौनि